गावनि सिनायथिखौ खावलायदों गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो थाखाय गुरै खावलायदों। बे समाव आङो नुजाफैनो हानाय फरायसालिमा दुलाराय फरायसा आफादनि फाउन्डार प्रेसिडेन्ट दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिथांखौ ओइ माबाखौ सावाखै बे समाव खावलायदों आरो बिबोनां माने जोबथा दा बे समाव जोङो दुलाराय फरायसा आफादनि हामलायनाय आरो फुंबिलिनि गोजोन नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। Long live, long live, long live. Long live, long live. दुलाराय फरायसा आफाद थांना थाथों। दुलाराय फरायसा आफाद थांना थाथों। जय बर' हारिनि जय, जय बर' हारिनि जय। আৰু আজি আমাৰ সৌভাগ্য যেগৰাকী মহান বীৰ শ্বহীদলৈ শ্ৰদ্ধাঞ্জলি নিবেদন কৰাৰ বাবে মই এটা আৰু প্ৰয়াত বালিৰাম বড়ো ডাঙৰীয়াই নিজৰ জীৱন বলিদান দিছিল। সংসারাও গেছপা ও বঙ্গসাই ও বঙ্গসাই अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा खाथिनि गेजेरजों सिनायथि होनाय आरो हारिनि थाखाय बावसोमनायनि आरो बालिराम बर'नि जि साहस आरो मेंनो रोङै जि मोनसे बिथांनि जि बालिराम बर' बिथाङा मुंख्लं जागोन दिनै बिसायख'थिनि सम MP इलेक्शननि जि गावनि सिनायथिखौ खावलायदों गांसे आर'नाइजों बिथांखौ बरायनो थाखाय गुरै खावलायदों। बे समाव आङो नुजाफैनो हानाय फरायसालिमा दुलाराय फरायसा आफादनि फाउन्डार प्रेसिडेन्ट दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिथांखौ ओइ माबाखौ सावाखै बे समाव खावलायदों आरो बिबोनां माने जोबथा दा बे समाव जोङो दुलाराय फरायसा आफादनि हामलायनाय आरो फुंबिलिनि गोजोन नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। Long live, long live, long live. Long live, long live. दुलाराय फरायसा आफाद थांना थाथों। दुलाराय फरायसा आफाद थांना थाथों। जय बर' हारिनि जय, जय बर' हारिनि जय। আৰু আজি আমাৰ সৌভাগ্য যেগৰাকী মহান বীৰ শ্বহীদলৈ শ্ৰদ্ধাঞ্জলি নিবেদন কৰাৰ
বাবে মই এটা আৰু প্ৰয়াত বালিৰাম বড়ো ডাঙৰীয়াই নিজৰ জীৱন বলিদান দিছিল। लांथों आफा अबं गसाइ संसाराव गोजफां अबं गसाइ अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा। जाथिनि गेजेरजों सिनायथि होनाय आरो हारिनि थाखाय बाउसोमनायनि आरो बालिराम बर'नि जि साहस आरो मेंनो रोङै जि मोनसे बिथांनि जि बालिराम बर' बिथाङा मुंख्लं जागोन। दिनै बिसायख'थिनि सम MP इलेक्शननि जि जोंनि बयनिबो सिबिजाथाव गेदेमा मुंख्लं जोहोलाव बालिराम बर'नि दिनै 28थि थैनाय सान आरो मुंख्लं सान। गुबुन बोसोराव जों जेरैबायदि खुङो देग्लायबो जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसेनो जोंहा उदालगुरि जिल्ला एबसु हरिसिंगा दख'रा आरो गासै उदालगुरि जिल्लानि सिंनि दख'राफोरनि मदद मेम्बर बस्ति गामिनि रायजो राजा बिथांमोननि हेफाजाबनि गेजेरजों जोङो खुंदों। फैगोन बोसोराव जोङो बिनिख्रुइ साबसिन आरो गोबां सुबुंनि बाहागो लानायजों जोंहा 3 बोसोरनि उन खुंनायनि मोनसे थांखि दङ। दा देग्लाय बोसोराव जोङो थेलेबलेबै खुंदों। गेदेमा जोहोलाव बालिराम बर' बिथांनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आनान गसाइनियाव आफा इसोरनियाव आरज गाबबाय। बिथांनि जि मुंख्लं जानाय 1996 मायथाइनि दिनैनि बे 30 मार्चआव अबथिराय जाय माहारिबादनि आदर्शखौ लानानै हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बाउसोमग्रा आरो हारिखौ जिउयै माहामै अनसायग्रा मोजां मोनग्रा अनग्रा बड'फानि आलादा रायजोनि आन्दलनाव बिथाङा मैखोमहै बड'फानि आगदा आगसि थानानै गासै बिथिंखौ दैदेननाय आरो हाबा मावनायनि रलखौ प्ले खालामदोंमोन। बिथांनि जे सानस्रि आदर्श आरो हारिनि थाखाय बाउसोमनाय बे जोंखौ जेब्लाबो गोहो बोलो होयो आरो जोंखौ जेब्लाबो थुलुंगा होयो। दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे 1989 मायथाइयाव बिथांनि आंगो फंबाय टंकेश्वर बर' बिथाङाबो बड'लेण्ड सोमावसारनायनि बे आन्दलननि समाव नारा नाथा मोनसे थासारियाव बिथाङाबो जिउ गोमायो, मुंख्लं जायो आरो 1992 मायथाइयाव बालिराम बर'आ मुंख्लं जायो। एखे न'खरावनो सानैबो मुंख्लं जानो गोनां जानाया हारिनि मोनसे सुप्रिम सेक्रिफाइस आरो बेबायदि सेक्रिफाइसखौ जोङो माने मोननो थाङा आरो फारसेथिं बेयो जोंनि थाखाय दुखुनांथाव। दा बेखायनो बालिराम बर' बिथाङा जि मोनसे आदर्शखौ लानानै हारिखौ गासै बिथिंजों जौगानायनि थाखाय बड'लेण्ड दाबिनि थाखाय जि सोमावसारनायमोन बे दरं जि पार्टमोन सिगांनि समाव आरो आथिखालाव उदालगुरि बे सानजाहा आरो जिकुनु पर्यायावनो बिथाङा सोमावसारनायनि नेतृत्वखौ होदोंमोन। बिथांनि जिखिनि आदर्श आरो सानस्रि दिनैबो जोङो गोथाङै फोथांनानै लाखिदों, इयुनावबो लाखिनांगोन, इयुन जोलैया मिथिनांगोन आरो बेबायदि गेदेमा बिथांमोननि आदर्शखौ लानानै
हारिया आवगायोब्ला बर' हारिया मालाबाबो जोङो गेजेन जानायनि बाथ्रा गैया, जोङो जेननायनि बाथ्रा गैया। आरो बर' हारियाव बिथांमोन बायदि सुबुङा जे जोनोम मोनदोंमोन बे बर' हारिनि थाखाय खाफालनि बाथ्रा। जेरैबायदि भारत उदांस्रिनि समाव महात्मा गान्धीनि जि मोनसे कन्ट्रिबिउसन आरो जायखौ जों माहारिनि बिफा बुङो, सुभाष चन्द्र बसनि कन्ट्रिबिउसन, बेबायदिनो बड'फाया जोंनि बयनिख्रुइबो जौसिनाव, बे जोंनि सर्बश्रेष्ठ। आरो बड'फाजों लोगोसेनो बालिराम बर' बिथां, सोमब्ला बसुमतारी बिथांमोना जे मोनसे त्याग आरो सेक्रिफाइस होबाय, बे जोंनि थाखाय जेब्लायबो जोंनि सिबिजाथाव। आं सानो जे बिथांनि मुङै जिखिनि जोंहा मावनो गोनां दङ, जोङो दासिमबो फुरायै आबुङै मावजोबनो हायाखै। गोबां थांखि लानाय दङ, बे थांखिफोरखौ जों गोख्रैनो मावफुंनांगोन आरो बे बेलायाव बिटिआर काउन्सिलाबो मदद खालामनांगोन। आरो बेखायनो दिनैनि सानाव जोहोलाव बालिराम बर'नि मुङै जोङो जिखिनि हाबाफारि लादों आरो जि मोनसे ट्रास्ट दङ, बे ट्रास्टआ जिखिनि खामानि मावदों बेखौ आरोबाव साबसिन आरो गुवारसिन खालामनांगौ, जों बेखौ मिजिंथियो। आरो गेदेमाफोरखौ फुजिनायानो बर' हारि दानायनि मोनसे आदर्श। आरो बिथांमोननि जि आन्दलन आरो बिथांमोननि जि सेक्रिफाइस, बिथांमोननि मेंनो रोङै गिनो रोङै आरो जि साहसनि जि मोनसे सोमावसारनायमोन, बिनि थाखायसो जोङो बिटिसि गोरोबथा, बिटिआर गोरोबथा आरो बिएसि गोरोबथाखौ मोन्दों। आरो दिनै जोङो बे सेक्रिफाइस आरो बे जि बाउसोमनाय, बे बाउसोमनाया मोगथाङाव फिथाइ थायदों होननानै जोङो सानो। आरो जायनि थाखाय आलादा रायजो बड'लेण्डनि बिथायाव दिनै जों बिटिआर मोनसे खुंथाय मोनबाय, बा मोनसे एडमिनिस्ट्रेसन बा सेटआप। आरो बर' कसारि काउन्सिल बे जि सेटआप, बियो नीलाचल जि दाबि दंमोन बेखौ बिथा खालामनानै जादों। कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्युआबो समाधान जानायनि मोनसे पर्यायाव दङ। आरो बेखौ जों उनाव बयबो नाजानानै जों बिनि मोनसे आबुं जाफुंसारनाय बा सुफुंनायखौ जों मोननांगोन। आरो बेखायनो जोङो बयबो खौसेयै हाबा मावनांगोन। आरो बालिराम बर'नि जि मोनसे आदर्शखौ लानानै बर' हारिया खौसे हाबा मावलांनायनि थांखि लानांगौ होननानै आं दिनैनि समाव गासैखौबो खावलायबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बाजास्पाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 27 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलानि गोबां खाबुफोर होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 7,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजास्पाइक लानो हागोन। दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय बिहु एन्ड ईद धामाका अफार आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै हेलमेट फ्रि, 2 लिटार पेट्रल फ्रि आरो गासैबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबेल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ नोंथाङा आवगायना दोननो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय 60000399878822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।